फार्मारफोरखौसो खुलुमबावनांगौ बै साख्रिआवलाफ्रा बा ब्लगिं बा ब्लगिं बा ब्लगिं आं मामिमोनखौ खिन्थादों बाल जोंनिखौहाय साख्रि गैया दखान होनानै जायो न'आव आबाद मावनानै जायो होननानै माने मैगं थाइगं फार्मार होननानै खिन्थादों आङो फार्मारफोरखौसो खुलुमबावनांगौ बै साख्रिआवलाफ्रा फार्मारफ्रासो ओंखाम जाहोयो बिलाय बिलाय बेखौ मावबाय दा नै बेखौथ' जों जाजोबखायाना जों फाननायसो बेखौथ' जों मोनजाजोबा बैसोरो बायनानै मोनजासिगोन माहाजोनफ्रा साख्रिआवलाफ्रा माने बिसिना खस्थ'आ खम जाहैबाय फैसाल' गुरलाब जानांगौ बिसिना ओमफ्राय जोंना फार्मारफोरना मा सान्दुं अखाफोरा जाजोबनांगौ फैसा गैयाना फैसा गैया नालाय बेनो बरिया जाखादों माइया खिन्थु जाखादों जोंना बेयाव बिराद माइ जाखायो ओरैनोबाबो गोदोनिफ्रायनो आरो सिगाङावथ' बै दंग'आफोरा होथेनायमोन ना ओमफ्राय नैबेयावहाय जों फैबा माइयानो जोंखौ ओरै दोबैजोबोमोन आरो ओमफ्राय नैदि मुथाखौहायबो खेबनै खेबथाम हमनानैसो हानांगौमोन दा माने बेबायदि आखाइ मोनसेयाव हमनो हायोना ओमफ्राय सिगाङाव बिदि नङामोन ओमफ्राय आङो 20 मन हरनो नागिरदों मा 20 मन हरनो नागिरदों नोंलाय जों गायनाय दंखायो माथो नोंलाय नोंनि मोनखागोन ना 20 मन हरनो नागिरदों माला होनना दहायनो होनखोमादों देवानि लाजियो आं बिदि डायलग दाहो आंखौ फट' खेबदो माइबारियाव मोनसे